बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ नेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय जुरिना बसुमतारीखौ मान बावनायजों लोगोसे बरायदों। चिरां जिल्ला जिथि खोन्दो बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि बानजायनायाव मिरु बनसु आरो चिरां जिल्ला बनसु जथायै रुनिखाता दाखिनगाव गामिनि थागिबि हिरेन चन्द्र बसुमतारी आरो प्रतिमा बसुमतारीनि थामथि फिसाजो जुरिना बसुमतारीखौ बरायदों। बेवहाय समाजाबो रल थागोन, इभेन टिचाराबो रल थागोन, बेनि उनाव बिसोरनि गार्जेनफ्राबो रल थागोन। बेखौ जुदि MBBS सिम लांनांगौब्ला उन्दैनिफ्रायनो बेखौ पार्सेन्टेजखौ गोसो होआलासेनो कनसेप्टखौ माने क्लियार खालामनायाव जाहाथे टिचारफ्रा हेल्प खालामो बा बुंबाय थायो बयबो। बेनि उनाव गासिबो स्टाडि माने 9-10निफ्रायनो जों जाहाथे माने एन्ट्रेन्स आं स्पेसियलि MBBS नि बादै बुंसै। MBBS को क्रेक खालामनांगौबा बे नेशनेल लेभेलनि एन्ट्रेन्स हिसाबै जों 9निफ्रायनो कनसेप्टफोरखौ क्लियार खालामोबा बहुत मोजां जागोन। बेनि उनाव जेब्ला जोङो 9-10 बिसोर मोनसे 10 सिमावहाय जोंनि फरायनाया मोनसे ओरैबायदि माने बारा माने बारखोनाय जाया। बेनि उनाव जों जेब्ला 10निफ्राय 11आव थाङो बे बहुत मोनसे गिदिर जाम जायो आरोना। बेवहाय स्टुडेन्टफोरा मेनलि बर्डखौ फकास खालामो, बाट बेवहायनो जोंनि निटखौ जे क्लियार खालामनांगौ भिजन बियो थालाङो आरो मालाबा हाहैया जायो बर्डनि पार्सेन्टेजखौ नायनानै। ओंखायनो आं सानो 11-12आव बर्डखौ नायालासेनो जाहाथे NCERT फरायो, डेप्थआव हाबनानै कनसेप्टखौ क्लियार खालामोब्ला नोंनि थाखाय नों कचिं लायाबाबो साक्सेस जानो हागोन। सिगां समनिफ्राय बुङोब्लाथ' माने आंबो स्कुलाव माने सासे अर्डिनारि स्टुडेन्टआनोमोन। बेबायदिनो इमान माने टपार खालामग्रा नङामोन आंबो। थेवब्लाबो मोनसे कनसेप्ट बा क्लियार खालामनो आं जेब्लायबो नाजायोमोन। माने जाहाथे जेसेबां माने बाय हार्ट खालामालासे एसे डेप्थआव थांनानै कनसेप्टफोरखौ उन्दैनिफ्रायनो जों एसे क्लियार खालामबोखायोबा माने गोजौ हायार स्टाडि लानायाव एसे इजि जाबोयो। मानोना मोनसे क्लासजों मोनसे क्लास 1, 2, 3, 4 जेसेबां होना मानो मोनसेजों लिंक थायो। बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो आं पार्सेन्टेजखौ नायालासे माने एसे कनसेप्टखौ क्लियार खालामनो जेब्लायबो नाजाबोदों। बेनोसै। पेरेन्टसनि सापर्टखौथ' जों बुंनानै फोजोबनोनो हाखाया। पेरेन्टसनि सापर्ट गैयाबा आं दिनै जा दं बेबो जेसेबांसिमबो फैनो हाखाया। आरो जेसेबां थेंक्स होयो पेरेन्टसखौ बेबो खमसो जागोन। जेसेबां होनांगौ दिनै जा आं बिसिम सफैदों बे गासिबो क्रेडिटआ आइ आरो बाबानाव होबाबो खम जानाय नङा। गिबियावनो आङो दिनै आंनि फिसाजो जुरिनाया मोनसे निट आनजादखौ उथ्रिनानै MBBS फरायनो जायगा मोनदों आरो बेखौ खबर मोननानै दिनै बनसुनि सोद्रोमाफ्रा बा सेन्ट्रेल बनसुनि आफादगिरि, डिस्ट्रिक्टनि सोद्रोमाफोर बा माबानि ब्लकनि जि बनसुनि सोद्रोमाफोर फैनानै खबर लाफैदों। दा गिबियाव आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो आरो बेथ' बुंनो थाङोबा माने खस्थ'खौ माने बिमा बिफायाबो जथेस्थ' माने गथ'नि सायाव माखासे थुलुंगा होनाय, माने बोरै फरायबा बोरै जागोन बेनि सायाव माने माखासे बोसोनफोरखौथ' जथेस्थ' होनांगोन। आरो बिनि सायाव गथ'आबो गाव निजिस्थ' माने नाजानाया माने थाखानांगोन आरो। सिगाङावनो गोजोन मोनाबिलिनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो गासैबो बे चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै नैबे बेलासियाव जोंनि सासे नायल' जाल' सासे बिनानाव मिस जुरिनानि न'खराव जों फैदों। बिथाङा निट एग्जामखौ पास जानानै MBBS कलेजावहाय फरायनो खाबु मोनदों। दा बेनि थाखायनो जों बिथांखौहाय जों बनसुनि जानानै कंग्रेचुलेसन होनो जों फैनाय जादों बे न'खरावहाय। दिनै जों बनसुनि जानानै बेखौनो बुंनो नागिरदों जे बे हादोराव जोंनि जायगायाव गोबां जोंनो गोरों मानसि जोंनो नांगौ, MBBS जोंनो नांगौ, IAS IPS अफिसार जोंनो नांगौ। दा बेनि थाखायनो दिनैनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों, गासैबो उन्दैनिफ्राय लानानै गासैबो स्टुडेन्टफोरखौ गोसो होनानै मोजां कनसेप्ट लानानै फरायनानै गाव गावनि थांखि बायदियै गाव गावनि जा एमखौहाय मोजां मोनदों बे एमसिम सहैनांगौनि थाखाय
उन्दैनिफ्रायनो प्रिपेरेसन खालामनो थाखाय आं खावलायहरदों जाहाथे नोंथांमोननिफ्रायनो इयुन जेनेरेसननिफ्रायनो जों मोजां सासे दैदेनगिरि मोननो हायो बे जायगायावहाय बेखौनो आं खावलायहरनाय जाबाय बिनानावा दिनै MBBS बिथाङा फरायहैगोन मोजां डिग्री लानानै जाहाथे उननि समाव जोंनि जायगायाव फैनानै समाजखौ बे जायगाखौ आरो जोंनि हारिखौ गेरेमसा महरै जाहाथे रं होनो हायो आं बिथांखौ बेबायदिनो खावलायनो नागिरदों जे बिथाङा बेहा फैनानै आन्डार डेभेलप जायगायाव रुनिकाटा बायदि जायगायाव फैनानै मोजां डक्टर जानानै जाहाथे मोजां पाब्लिकफोरखौ जोथोन लानो हायो बेखौनो आं आसा खालामनानै खावलायनायनि गेजेरजों बुंथिनो गोसो जायो नोंथांमोननि बनसु आफादा बेबायदि क्वालिटि स्टुडेन्टफोर सोरजिनायाव खामानि मावगोन नामा उननि समाव बनसु जानानै जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं स्कुल लेभेलनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारि लेभेल कलेज लेभेलसिम गोबां स्कुल लेभेलाव गोबां कलेजफ्राव गोबां इनस्टिटिउसनफ्राव जों हाबनानै स्टुडेन्टफोरनि थाखाय जों गोबां रोखोमनि केरियार काउन्सिलिं फोरखौ जों हैनो थाग थियारि जागासिनो दङ दा एसे समनि उनाव जों गासैबो स्कुलफ्राव कलेजफ्राव उन्दैफोरखौहाय माने केरियार काउन्सिलिंनि थाखाय